खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आङो गिबियावनो लानोसै सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय गिबि मैखोम रादाबानो जाबाय मैयानि मोनसे जाथाय। बे बर' हारिनि गुबुन मोनसे थेवरिया हान्जा जायखौ NLF-B होननानै जों मिथिदोंमोन, बे NLF-B नि गाहाय एमबाथा आरो माखासे सोद्रोमाफोरा गिदिंबोफिनबाय। दा बिसोर आरो हाग्रायाव थालिया, आगोलनि BLT आरो NDP फोरबादिनो बिसोरबो गाहाय दाहाराव फैफिनबाय। बेनिफ्राय हादोरनि आरो हारिनि खामानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बोसोन होबाय। बेनिफ्राय जाबाय मा बराक सेरफांनि फरायसाफोरनि आखायाव मेट्रिकनि मार्कशीट। माबोरैहाय जाखो बुंसोनो हाला। जे मेट्रिक रिजाल्टखौ जुलाइ दाननि 31 खालिनि सिगां बाहिखालि होगोन होननानै बुंदों। नाथाय दाखालिनिफ्रायनो बराक भेलिनि सिलचर, करिमगंज बेफोर जिल्लानि माखासे फरायसानि आखायाव मेट्रिक परिखानि मार्कशीट नुनो मोनदों। बे गोमोथाव। माबोरै जाखो बियो? सोर दङ सिङाव? गाज्रि आखाइ दं नामा सोरनिबा? आबादारिफोरा आबाद मावनायनि थि बेसेनखौ मोननो हायाखै। बेथ' सैथो। आबादनि थि बेसेनखौ मोननो हायाखै, बे सैथो खोथा। बेनि उनाव जाबाय मानास हाग्रामानि खुख्लुं रेन्जआव गोबाव समनिफ्रायनो जखम जानाय मासे मैदेरा मैया थैबाय। मैया थैनानै थांबाय। बेनाव माबा गाराय जादोंमोन, हयथ' गुलि नांदोंमोन, नङाबा सोरबा खुख्रिफोरजों दानदोंमोन, बिदिनो गाराय जादों। बे गाराया बेसेबा बोसोर बिनि मोदोमाव थादोंमोन आरो बे गामि सेर सेर गिदिंनानैनो जोबथारनायाव मैया बियो बे खुख्लुंनि गामि खाथियाव थैबाय। सासे उन्दै हिन्जावसाखौ बुथारनाय जाथायखौ लाना न्याय नागिरना सोमावसारदों। बेसेबां खोनासंबावो, बेसेबां नायबावनो? बे खालि जिनाहारि उन्दै गथ'। बे लांसुनियाफोरा मबाइल नायदों, मबाइलाव गाज्रि सावगारि नायदों आरो गावखौ दमायनो हायाखै, नैबे खामानिफोरखौ मावदों। बिसोरखौ गोख्रोङै साजा होनाया गोनांथार। बेनिफ्राय फैबाय नखर रायजो मन्त्रि निशित प्रामाणिकखौ लानानै रिपुन बरानि अजदआव बिश्वजित रायनि फिन अजद। बिश्वजित रायआ आरो फिन अजद होदों रिपुन बरानि सायाव। बेनिफ्राय अलिम्पिकनि गाहाय मोन्थोराबो सोलायबाय। औ, अलिम्पिकनि गाहाय मोन्थोर आगोलाव दंमोन, बियो मोनथाम सोदोब: सेटिसियास, आल्ट्रियास, फर्टियास होननाय। दा बियो सोलायनानै सेटियास, आल्टियास, फर्टियासआ सोलायदे। बे मोनथामा दङ। बेजों उनाव दाजाबबावबाय कमिउनिस्ट माने टुगेदार, खौसे, ज'। बे आरो मोजां मोन्थोर। बे नोंथांमोना बेखौ मानो अलिम्पिक कमिटिया बेखौ नाजावखो, बेनि जाहोनखौ बे रादाबखौ फरायबानो मिथिनो हागोन। नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फराय। ओमफ्राय मोनसे खबर दङ, राकेश पालआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय जामिन मोनबाय। बे जामिन मोनदों, नाथाय आरो केस दंबावो आरो बे केसनि थाखाय जामिन मोनाखै बियो, आरो बेनिखायनो बे जेल सिङावनो थानांगोन, बेखौ बुंदों। बेनिफ्राय जाबाय सासे आइजोआ गावखौनो जिउ फोजोबनानै लादों। मानि थाखाय? बेखौ सिङाव लिरनाय दङ। गलाघाट जिल्लानि जिल्ला बेंगिरि मृगेश नारायण बरुवाया लाभलिना बरग'हाइखौ टकिअ अलिम्पिकनि सिगां हामलायनाय बावदों। बेखौ बयबो खालामदोंआनो, सांग्रां मानसिफोरा। दाखालि
आसामनि गिबि मन्त्रि आरो अखिल गगैमोना मोनसे साइकेल रेलि दिहुननानै बेसेबा माने हामलायनाय हरदों, मोजां खावलायदों बे आरो बेनिफ्राय देग्लायनि भारतारि आइजो जोलुरारि बाला देबी सेर मनीषा कल्पना देरहायो AIF नि जाखांफु गेलेगिरि। बे बाला देबीया दा भारतनि सासे ओरैबायदि आइजो जोलुर बा फुटबल गेलेग्रा जायो दा स्कटलेन्डआव मोनसे माबानि फुटबल क्लाबनि सोद्रोमा जानानै सुक्ति खानानै गेलेनो लादों। दे रावबो भारतनि मादाव रावबो आइजोआनो गुबुन हादोराव थांनानै बिदि गेलेनो मोनलायाखै, गेलेनो लेंहर जायाखै। बे बाला देबी बे बैसोआ 30सो, बे आइजोआ मणिपुरनि आरो बिनिफ्राय जोङो थांदिनि सावथुनाव सुहाना खाननि सावगारिफोरा ससियेल मिडियायाव गोबांथार भाइराल जाबोदों। सुहाना खान आमिर खाननि ना बिसोरनि फिसाजो बियो बे आरो नोंथांमोना रादाब बिलाइखौ फरायबा मिथिसिगोन। जोङो इंखंखौ दोननोसै, दानिया अग्रदूत रादाब बिलाइयाव थांसै। अग्रदूत रादाब बिलाइयाव गिबि जे मैखोम रादाब, बे मैखोम रादाब जाबाय अलिम्पिकनि। बेहाय ओरैबायदि होनदों, अनिश्चित खाबती सূर्य उठा देखत आजिर परा अलिम्पिक। दिनै 23 जुलाइ दिनैनो तारिखा अलिम्पिक जुरिनायनि। दा अलिम्पिक कमिटिनि जापाननि आरो बराय कमिटिनिया जे हठातनो बे खेलाया बन्दबो जानो हागौ बिदि होनबाय थानायखाय जोबोद सिन्थायाव गोग्लैदोंमोन मानसिफ्रा। दाबो थिग गैया, अब्लाबो दिनैनिफ्राय बे खेलाया बे खेलानि अलिम्पिक खेलानि जि जुरिनाय बे जायखौ माबा होनो बेखेवनाय फोरबो, बेयो दिनैनिफ्राय जासिगोन। खेलाया दाखालिनिफ्रायनो जादों, फुटबल जादों, सफ्टबल जादों। बेनिफ्राय 5 माहर अन्तर बाथा बक बिथिंग्रा सह 23 NLFB सदस्यर आत्मसमर्पण। गासै 23 NLFBआ मैया उदालगुरिनि बे लालपानी थानायाव सारेन्डार जाबाय, आखाइ दैखांबाय। दा बेखौनो होनदों नाटकीय जबनिका सशस्त्र संग्राम। माबायदि जोबदों बे माबाया हाथियार लानानै जुजिनाया बे आरो बेनिफ्राय जाबाय जामिन लाभ करिलेও सम्प्रति जेलर পৰা मुक्त নহয় राकेश पाल। बेखौ इंखङाव बुंखाबाय जे गुबुन आरो केस दंबावो, बेहाय जामिन मोनाखै, बेखायनो बे मोनसेयाव जामिन मोनदोंबाबो बे जेलनि बाहेरायाव ओंखारनो मोननाय नङा। बेनिफ्राय जाबाय मा उत्तराखंड हिमातत हठात सक्रिय चीना सैन्य। मा बुंबावनो, चीनानि सान्थ्रिफोरा उत्तराखंड, जोंनि जे भारत उत्तराखंडनि सिमनायाव सांग्रां जानाय बा थाबायगिदिंनाय नुनो मोनदों बिसोरखौ। बेनिफ्राय मोनसेया जाबाय চাহ বাগিচাৰ कारखानार পৰা धन নিবলৈ আহি গুলিবিদ্ধ যোগাযোগকাৰী। सासे आलफानि लिंकमेन, बियो मा साहा बागानाव थाखा बिखानायखौ लांनो फैदोंमोन आरो बेहायनो गुलि जानानै जखम जायो। इनफरमेसन मोनखानानै, खबर मोनखानानै नेनानै दंमोन आरो। बिनिफ्राय जाबाय चिट फान्ड केलेंकारित CBIर परिपूरक अभियोगनामा। चिट फान्ड जे बे बेसा बोसोरनि सिगांनिफ्रायनो सोलिदों, बे चिट फान्ड केलेंकारियाव CBIआबो आरो मोनसे केस होबावबाय। बिनिफ्राय मोनसे जाबाय क्षमतार अपप्रयोग কৰি লগোৱা মিন মহাবিদ্যালয়ৰ প্ৰেক্ষাগৃহৰ নাম ফলক আঁতৰোৱা হ'ল। মিন মহাবিদ্যালয় नानिबो इउनिभार्सिटि दं जोंहा आसामाव दङ आरो बिनि
माबाया भाइस चेन्सेलरा डक्टर बुजर बरुवामोन बे लाजिथाव खामानि मावदों थाखा जाख्ल'नाय दा जि माने अडिटरियाम लुदोंमोन बिनि माबायाव इन्जुराव मोखाङाव आलायनाय बे साइनबर्डखौ बोखारनानै होबाय बेनिफ्राय जोंनियाव रादाब दङ बे अग्रदूतनिनो बेहाय जाबाय हाहाकार पालकर आक्रान्तर तथ्य लुकाबोलै सेस्ता पालकर बयबोथ' बिदिनोसै जे माबोरैहाय फाननो हागोन बेखौ नाजायो नाथाय ओजोंहाय स्वाइन फ्लु जानानै गोबां अमाया बेमाराव गोग्लैदों आरो थैदोंबो दा गोथैबाबो बा जाहांनायफोरखौबो फानहरनो नाजादों आरो बिगुमाफ्रा दोनखुमादों है जायाखै बेमारा इदि होननानै दा बेहाय मंगलदै स्वाइन फिभार गाहरि निधन मंगलदैयाव स्वाइन फिभार जानानै गोबां अमा थैदों बेनिफ्राय जाबाय मा नैबेहायबो आरो बे खुख्लुं रेन्जआव मैदेर थैनायखौ होदों बेनिफ्राय परम्परागत पद्धतिर हलनि अসমया तरमुज खेथि शनितपुरर सारि जुबकर बिदिनो बोथोरनि बेरेखा उल्था बोथोराव माबा आबाद दिहुननो हायोब्लाथ' दाम मोनखायो दा बे शनितपुरनि साब्रै सेंग्रायाबो बिदिनो बोथोर बादगा तरमुज आबाद मावदों आरो दा बिनि फिथाइखौ फाननो हानाय अबस्थायाव फैबाय आरो बिनिफ्राय जाबाय मा केसा पातर अभाबनीय मूल्यर हारखक लई संकटत क्षुद्र साहा खेतियक बे क्षुद्र साहा खेतियक माने एफा एनै सोरहाबा 20 बिगा सोरहाबा 25 बिगा 50 बिगा हायाव साहा आबाद मावदों आरो बिसोरो गावसोरनि साहा बिलाइखौ केसापात महरै गिदिर फेक्टरिफोराव गिदिर साहा बागाननि मालिकफोरनो फानो नाथाय दा बिसोरनो दामखौनो होआखै दाम मोनैनि थाखाय बिसोरहा खर' सादों मा खालामबावनो बे आरो बेनिफ्राय मोनसे रादाब दङ जे ব্ৰিটেইনত আগষ্টত দৈনিক 1 লাখ লোক কোভিডত আক্ৰান্ত হ'ব পাৰে বৰিছ চৰকাৰক সকিয়নি বিজ্ঞানীৰ साइन्टिस्टफोरा वार्निं होदों ब्रिटेननि सोरखारा माबोरैहाय साना हवा गावसोरनि देशनिफ्राय फुराफुरि कोविड प्रटोकलखौ उथायनानै होदोंमोन दा गोनोखोआरिफोरा बुंदों साइन्टिस्टफोरा जे माबायावनो बे बोसोरनि जोबनायथिं होननाय नांला आगस्ट दानथिंजायनो गोबां मानसि बेहाय गोग्लैनो हागौ बेनि मैहुर जानो हागौ आमेरिकात 52% ब्रिटेनत 41% संक्रमण बृद्धि आमेरिकायाव 52% आरो ब्रिटेनाव 41% कर'ना साग्लोबनाया बांदों बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय कर'नार उत्सर तदन्त बिसारा हुर प्रस्ताब नाकसिनर हु वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना बे कर'ना बबेनिफ्राय सोमजिनाय बहा दंमोन बेखौ संदाननो थाखाय सिन्देसनाव माबा बिदोंमोन पारमिसन बिदोंमोन नाथाय बिसोरो संदान होआ सिन्देसा सिदायैनो नाकच खालामो आर'जलाइखौ गनायाखै बेनिफ्राय समा पाছত दिल्लीत पुনৰ प्रवेश प्रतिबादी कृषকৰ 19 दिन प्रदर्शन কৰিব বিক্ষোভ दा आबादारिफोरा बे दिल्लीनि सोरगिदिं स्पेस जरखायै बे सिंगुराव जनानै बेसेबा दान बिसोरो 6 दाननि बारा बिसोरो आन्दोलन खालामबाय थादोंमोन सोमावसारबाय थादोंमोन नै दाखालिनिफ्राय जि संसदनि बा सदननि पार्लियामेन्टनि सिटिं जाबाय बेहाय डिस्टार्ब होनो थाखाय दावराव खालामनो थाखाय बिसोरो बे पार्लियामेन्ट हाउसखौ बेंथेनानै दङ आरो बिसोरो गासै 19 दिन बे सोमावसारनायखौ खोन्थागोन होननानै हसिख्रांखौ खोन्थागोन होननानै बुंदों
बेनिफ्राय जाबाय मा फ्रान्सत आरम्भ कभिडर चतुर्थ ढौ संक्रमण बृद्धि 140 शतांश बा जोंनाव थामथि दोहौआ फैहां नाथाय फ्रान्सआव थामथियाथ' बारबायानो दा ब्रैथि दोहौ हाबबाय आरो जायनि थाखाय बेहाय ओरैबादि बांदों कर'ना साग्लोबनाया 140% बांदों होननानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय अवैध बेबखायारि घटिसल कौटि टाका राजकुंद्रा शिल्पा शेट्टीनि फिसाय राजकुंद्राया जोबोद गाज्रि खामानि मावदों। बियो हिन्जावफोरनि लंथं सावगारि खेबनानै सिनेमा बानायनानै कौटि टाका खामायदों। इनिफ्राय बिहा कुंद्राहा सौदी आरबावबो न' हा दं होननानै बुंदों। बुर्ज खलिफाथ' क्रय करिছিল फ्लेट बायदोंमोन बुर्ज खलिफायाव। बेनिफ्राय हटशटৰ বাবে 90টা ভিডিঅ' তৈয়াৰ কৰিছিল কুন্দ্ৰাই। हटशटनि थाखाय गासै 90টা ভিডিঅ' तैयार खालामदोंमोन बानायदोंमोन राजकुंद्राया। गाज्रिथार खामानि मावदों बियो। बेखौ रेहाय होनाया थिग नङा। मानोना बेखौ रेहाय होयोब्ला गुबुनफोरा बोलो मोनगोन। बेनिफ्राय मोनसे खबरा जाबाय मा मक्कात हजार निरापत्तार दायित्व महिलार कान्डर आयु जेराव हिन्जावफोरा न'निफ्रायनो ओंखारनो मोना बिसिना मोखां खोन्थानो मोना आरो बेहाय मक्कायाव दानिफ्राय मा जासिगोन हज खालामग्राफोरनि रैखाथिनि बिबानखौ हिन्जावफोरनो आइजोफोरनो होनाय जाबाय गथायनाय जाबाय। बा नारी सबलीकৰণৰ नতুन रूप দেখা गल सौदी आरबाव आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि मोनसे इसारा नुनो मोनबाय। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांसै। बे जाबाय नियमिया बार्ता। बे नियमिया बार्तायाव दङ रादाबा। बे अग्रदूतआव जि रादाबफोर दङ बेफोरनो दंसै थेवब्लाबो मोनफा मोननै आलादा रादाब दङ। बे जाबाय बृहस्पतिबारे कभिडर आक्राন্ত 1796 मृत 15 আগষ্টলৈ ৰাজ্যত বন্ধ থাকিব আন্তঃজিলা যাতায়াত। बे जोंनि आसामनि खबर जे मैया गिबि मन्थ्रियाबो बुंदों जे 15 आगस्तसिम बे इन्टार डिस्ट्रिक्ट जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय मोनिया बहाल थागोन। 16 आगस्तनिफ्राय खुलिनो हागौ। दा कभिडनि जि बांनाय बे बांनाया मैयासिम बेसे जानाय 1796 थैनाया 22 बारा माबायाखै आरो एसे खम जादों। बेनिफ्राय बे NLFBनि सारेन्डार खालामनाय बाथ्रा रादाबा इहायबो दङ। मूल होटेलै उभतिल दुर्दर्श बाथा आरु बक बे बेनिफ्राय शिक्षक शिक्षार्थीर उपस्थिति पर्यवेक्षण ड्रप आउट बन्धर पदक्षेप आसामनि सोलोंथाइ बिफान आरो सोरखारा बे राहाखौ लानो नागिरदों जे फोरोंगिरि सोलोंसा बिसोरो स्कुलाव माबायदि फरायसालियाव माबायदि नुजाथियो माबायदि सोलोङो माबायदि फोरोङो बेखौ नायनो दिथा होनो बा नोजोर खालामनो राहा लादों। बेनिफ्राय ड्रप आउटखौ स्कुल गारनाय गथ'नि अनजिमाया बांगासिनो दङ। LPआव गारो MEआव गारो हाई स्कुलाव गारो बेफोरखौ बोरै होबथानो हागोन बेनि राहा लामा लानो नाजागासिनो दं आसाम सोरखारा। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा दुर्नीति रम्य भूमिले पर्यवेक्षक अखम कृषि विश्वविद्यालय। मैयाबो बे रादाब दाखालिबो बे रादाब नाथाय दिनैना एसे जुदा होलायबाय। बे आसाम कृषि विद्यालयनिखौनो जे योग्यताहीन डक्टर हिरण्य भट्टाचार्यक मुख्य विज्ञानी नियुक्ति अध्यापकर दायित्व। जाय मानसिया योग्यतायानो गैया फिटनेसानो गैया सोर मानसिया डक्टर हिरण्य भट्टाचार्य होननाय बेखौ मा खालामबाय मेन साइन्टिस्ट आरो फोरोंगिरिनिबो
बिबुंगिरिनिबो बिबान होबाय मा होनबावनो बेहा आखाया गोलाव खोमा मालाय सोरखाराव मानसि दंगोन बेनिफ्राय तथ्य प्रजुक्ति मन्त्री हाथरपरा बिबृति कारहि फालिले तृणमूलर सांसदे बे पार्लियामेन्टनि खोथा तृणमूल कांग्रेसनि सासे सोद्रोमाया मिरु सोरखारनि तथ्य प्रजुक्ति बिफाननि मन्त्रिनि आखाइनिफ्राय गांसे बिलाइ सेख'नानै बिसिनानै गारो बे पेगासासखौ लानानै आरो बेनिफ्राय आसुनि हदौ अखम छात्र सन्थानि सुबुरुनगिरि डक्टर हमुसल भट्टाचार्यआ पेगासासनि सायाव बुंदों गावनि नामाबो पेगासासनि लिस्टआव दं नालाय एया गणतन्त्र हत्या फन टेपिंआव भय नाखाव बेयो सुबुं दाराखौ सिथारनायनि राहा आरो आङो फन टेपिंखौ गिया होननानै बिथाङा बुंदों बेनिफ्राय गुबुन रादाब जाबाय बेहाय सारा भारतनि बियो 24 घन्टा 41,383 पजिटिव मृत 507 सारा भारताव 24 घन्टायाव पजिटिव मोनदों कर'ना भाइरासनि पजिटिव मोनदों साबेसेनि मोदोमाव 41,383 आरो थैदों गासै 507 बेनिफ्राय जाबाय सिआइडिर गसरत हका पाले एपिएससिर दुर्नीतिर सदागर बे दुर्नीतिनि सदागरा सोर राकेश पाल बे सिआइडिनि मोनसे केसनिफ्राय रेहाय मोनबाय आरो जामिन मोनदोंसो केसा जोबथाराखै जामिनसो मोनदों बे जोङो नियमिया बार्तानिफ्रायबो बेखिनिखौनो फरायबाय दानिया थांदोनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहायबो बे अग्रदूत नियमिया बार्ता एफोराव ओंखारनायानो दङ थेवब्लाबो जे नैबे गोदान रादाब गुबुन रादाब नतुन सरकाৰৰ 1 लाख नियुक्तिर पदक्षेपर মাজতে ठेका भित्तिक साकरियालर हाहाकार गोदान साख्रिया होगोन थिसनगोन 1 लाख दा बिसोरो गोदानथार जागोन ओजोंहाय कन्ट्रेक्चुएल माखासे साख्रिया दङ बिसोरो साख्रिफोरनिफ्राय खारनांनो हागौ साख्रिखौ नागारनांनो हागौ होमबा बिसोरनि जि इयुन बे इयुना खोमसियाव थाबाय एखुनदा आरो भबिष्यत अन्धकार 33,540 कर्मचारी इयुना खोमसि 33,540 कन्ट्रेक्चुएल साख्रियाफोरनिया बेनिफ्राय जाबाय मोनसे रादाबा पन्चायत प्रतिनिधि निरीक्षण तदारकी থাকিব प्राथमिक विद्यालय मुख्यमंत्री अध्यक्षतार अनुष्ठित केबिनेटर सिद्धांत मुख्यमंत्रियानो गिबि मन्त्रियानो बिनि मासिगिरि जादोंमोन बे मेलनि केबिनेट मेलनि आरो बेहाय थांखि लादों जे पन्चायत प्रतिनिधि निरीक्षण तदारकी থাকিব प्राथमिक विद्यालय पन्चायत गाव पन्चायतनि भिसिडिसिनि बे थान्दैनि नोजोराव थागोन गुदि फरायसालिफोरा जोंनि बर' ओनसोलफोरावथ' जोबोद आवसारि एफोरखौ खालामनाया ठीक नोजोरखौ खालामथारनांगौ बेनिफ्राय जाबाय मा एटियारि परा नवम दशम श्रेणीर हब अबिरत विस्तृत मूल्यायन देग्लायनो फोरमान मोनबाय जे गोबां स्कुलफोरा फरिखाफोरखौनो खुङा आनजादफोरखौनो लाया मार्कशीटफोरखौनो थिक खालामा देग्लायनिफ्राय बे जानो मोनला क्लास 9 आरो 10 9 आरो 10 थाखोनि जि आनजाद लानाय फोरोंनायनि अनगायैबो आनजाद लानायाबो एखेबारे लान्थ्रियै जाथारनांगोन सोलिबाय थानांगोन बेखौ बुंदों बेनिफ्राय फैबाय देशर लगते अসমतो NPR आरम्भ करार तत्परता राज्य सरकाৰৰ महापঞ্জীয়কলৈ मुख्य सचिवर आवेदन जी महापঞ্জীয়ক चिफ रेजिस्ट्रार बेनो जोंनि चिफ सेक्रेटारिया बुंदों जे भारत हादरजों लोगोसे आसामावबो NPR नि खामानिखौ जुरिनांगौ NPR नि
आबुङा जाबाय नेशनेल पपुलेशन रेजिस्टार आरो बे जायोब्ला रोखा जागोन दि एनआरसिया मामार बे एनआरसियाव गोरोन्थि दंमोन नामा भेजाल दंमोन नामा बे आरो निमामाव जापान शून्य गेलेरिर सन्मुखत हब खेल बै जापाननिफोराबो गिदों मानसिफोरा खेला नायनो हांखुर जानाय दङ गोसो सिङाव नाथाय कर'नाखौ गिनानै स्टेडियामाव थाङाखै आरो हाबनोबो होखाखै दिनैथ' रोजासेल' मानसि थानो मोनगोन अपेनिं सेरेमनियाव बे प्रबल हंकार माजत आज अलिम्पिकर उद्बोधन दिनै अलिम्पिकनि जे बेखेवनाय हाबाफारि बे जागोन बेनिफ्राय लाभलिना बरगहायनि मोनसे रादाब आसामनि रादाब इन्डियानि रादाब प्रथम मेच नेखेला कये प्रि क्वार्टाराव अखम कन्या लाभलिना आसामनि फिसाजो लाभलिना बरगहाया प्रि क्वार्टार गिबि खेल गेलेया हलासिनो प्रि क्वार्टाराव थांबाय हाफैबाय बे जे फुटबलफोराव वाक अभार थायो बे रोखोमनि आरो बबेबा दोलोआ फैयाखै बे बेनिफ्राय बेहाय बेलिस्टिक क्षेपणास्त्र सफल परीक्षा तालिबानर आफगानिस्ताननि थिउरिया हान्जा तालिबानाबो बेसेबां आवगायनाय ते बेलिस्टिक मिसाइल बेखौ बिसोरो टेस्ट नायदों आरो बे टेस्टआव जाफुंदोंबो बेसेबां माने गोख्रों बिसोरो दा बेखायनो गिख्रंदों आफगानिस्ताननि सोरखारा इनिफ्राय दङ नैबेहाय बराकनिर पारत 15टा अबैध काठफला कल जब्द बराक दैमानि सेराव थानाय गंबा आइन बेरेखा दंफां हाखावग्रा मिलखौ जब्द खालामनो हादों आरो निवेदिता लहकৰৰ সংস্থাপনৰ স্বাৰ্থত চাকৰিৰ নিয়মেই সলনি কৰিছিল তিৱাৰীয়ে बै जे मैया फरायदों परिबहन ट्रान्सपर्टनि सासे अफिसार बियो निवेदिता लहकर होननायखौ साख्रि होदों आरो बिनो साख्रि होनो थाखायनो नेम कानुनखौनो सोलाय सोल' खालामदोंमोन बियो बे ते जोङो अखिमा प्रतिदिनखौबो एखिनियावनो दोनबाय बिनिफ्राय दानिया आमार अखमाव दङ रादाबा बे आगोलनि फोरनि बादियानो थेवबाबो नैबे 10 लाख टकिया बाथार राजकीय आत्मसमर्पण जायनि खर'नि बेसेनखौ 10 लाख रां होननानै आसाम सोरखारा फोसावदोंमोन जायनो बाथानि अबाव थानाय अबाव दं बेखौ खबर होनो हायो बेनोनो 10 लाख रां होनाय जागोन बिदि फोसावनाय बै बाथा होननाय NLFनि नेताया मैया गावजों गासै 23 लानानै आखाइ दैखांबाय बेनिफ्राय আজি অলিম্পিক আৰম্ভ লাভলিনা প্ৰি কোৱাৰ্টাৰত উগুল থুগুল ধনচিৰি পিতৃয়ে নামঘৰত দিলে চাকি বিফায়া লাভলিনাनि देरहानायनि थाखाय देरहानो जाहाथे देरहाहोयो आनान गसाया बिनि थाखाय नामघराव आलारि बाथि सावदों का आन्दोलনৰ बाबै सलिছিল पेगासासৰ नजरदारि का आन्दोलनाव सोर मा खालामदों मा मादों लिडारफोरा बेखौ नोजोरदारि खालामनो संगालि खालामनोनो पेगासासखौ बाहायदोंमोन सोरखारा बे अजद दैखांदों समुज्जल भट्टाचार्यआ बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय शिक्षा विभागৰ उपदेष्टा नियुक्त ननी गोपाल होननायखौ शिक्षात संघीय संस्कार आनिब नेকি ननी गोपाले माने माबायदि नेम खोनाफेरा नुफेरा बिदि खालामबाय जे ननी गोपाल होननायखौ बे सोलोंथाइ आफादनि सुबुरुनगिरि मेन सुबुरुन गाहाय सुबुरुनगिरि बिबानाव दोनदों आरो बेखौनो बुंदों जे बियो मा बे राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि बादि खालामसिगोन नामा सोलोंथाइखौलाय बिदि सोंखारिदों आरो बिनिफ्राय फिसाय
राजकुंद्रानि गोरोन्थि खामानिनि बागै गाज्रि मावख'नायनि बागै शिल्पा शेट्टीया जेबो मिथिया होननानै बुंदों। शिल्पा एको नाजाने राजर जबानबंदी। राजकुंद्राया बुंदों जे शिल्पाया बेफोर खोथाखौ जेबो मिथिया। मानो मिथिया जाद्रायनो? एसेबांखि मिथिया हलासिन थागोन ना बेनिफ्राय गौरीपुरत पथर दाঁতিত अचेतन अवस्थात उद्धार हुआ युवकर मृत्यु हत्यार सन्देह। गौरीपुरनि राजालामा सेराव सासे मानसिनि थैहाबनाय देहा मोनदोंमोन। नामा बिना बेल्लाल उद्दीन। उनाव मानसिया थैनायसै। बे जोब्बाय। दानिया जोङो सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइयाव थांसै। बेहायबो बेनो जे बे मोनसे रादाब दङ। Chinese men start arming themselves at CPEC project sites in Pakistan. बै जे बिसिनि सागु इन्जिनियारफोरा बमा होजादों गावसोर गाखोनाय गारियाव, इनिफ्राय गोग्लैनानै गासिबो थैजोबदों। दा मा खालामदों बे चाइनिज मानसिफोरा पाकिस्ताननि सिङावनो गावसोरनो हाथियार लानानै थादों गावसोरनि रैखाथिनि थाखाय। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय एनी हाइलि vulnerable to third wave. एनी नर्थ इस्ट आरो हाइलि vulnerable to third wave। जे गोरलैयैनो साग्लोबनो हागोन कर'ना भाइरासआ जि थामथि दोहौखौ लानानै फैदों। आरो बे खोथाखौ बुंदों ICMR इन्डियान काउन्सिल मेडिकेल रिसार्चआ बुंदों। होमबाथ' जों फोथायखानांगोन बेखौ। बे आरो दे सेन्टिनेलनिफ्राय आरो दंबावो मोनसे रादाब। टार्की relies on Pak as anchor to prolonged stay in Afghanistan. Turkey relies on Pak as anchor to prolonged stay in Afghanistan. पाकिस्ताननि आरो सिन्देशनि स्रोद आखाइ दङ आफगानिस्ताननि दानि हालोद जानायाव। बिसोरनो थाखा फैसा हरनानै तालिबानफोरखौ फिसिबाय थादोंमोन, खामानि मावहोबाय थादोंमोन। दा टार्किया मा बुंदों बेयो एसेबां फोथायथाव नङा। टार्किया फोथायो अन पाक एस एंकर टु प्रलंग स्टे इन आफगानिस्तान। दे बेखिनियानोसै। बिनि उनाव फैबाय जोङो जुग संख बांला रादाब बिलाइ। बेहाय दङ नागरिक पन्जीर निटफल शून्य NPR साय राज्य। जे NRC बे NRCआ लाथिख' होबाय। फिथाइया बिना लाथिख', बेखायनो NPR खालामनांगौ होननानै बुंदों। आसामाव NPR खालामनांगौ बे दाबि खालामदों। बेनिफ्राय बुंदों मा केबिनेट मर्यादार चेयारमेन राजेन गहायनोबो केबिनेट मर्यादानि मोनसे आफादनि चेयारमेनशिप होदों। थाखाफोरखौथ' होनांगोन ना बेनिफ्राय नजरे सिलचरेर सिरियाखाना मणिस्वामी काछारेर DFO। मणिस्वामी होननायखौ काछारनि DFO बानायना होबाय आरो बियो सिलचरनि जे सिरियाखाना जानो गोनां बेखौबो नोजोर खालामगोन। बेनोसै जुग संखनिफ्राय। बेनिफ्राय असमिया खबरखौ जों लाबाय। बेहाय दङ परीक्षा पाठक अन्यथा स्कुलर सिक्रिटि बातिल। आसाम सोरखारा गोख्रोङै बुंदों आरो बुंनायाबो एखे नांथारगौ जादों। आरो परीक्षाखौनो फाथिया गोबां स्कुला, एखाने परीक्षा फाथिथारनांगोन, नङाबा स्कुलनि जि पारमिसन प्रभिन्सियेलाइजेसन एफोरखौ दाननाय जागोन बे हुमखि होदों। बेनिफ्राय म्यादि पट्टाहीन सा उद्यान शस्यर खेतियकेव पाबो PM किसान आसनि। जे पाट्टा गैयि हानि बिगुमा, बेनिफ्राय साहा बागान खालामनायफोर, फिसा फिसा साहा बागान खालामग्राफोर आरो बिसोरबो प्राइम मिनिस्टार जि किसान आसनि बेखौ बिनि मुलाम्फाखौ मोननो हागोन बेदि। बेनिफ्राय साख्रिनि रादाब।
2016 निफ्राय 2022 नि गेजेराव जि लांदां जायगा दङ बे लांदां जायगाखौ सुफुंनाय जोबनाय जागोन 2016 পৰা 2022 मार्चলৈ खालि पद पूৰণৰ निर्देश वित्त विभागक आसाम सरकारा बेखौ थिनदों जे सोरखौ थिनदों फाइनेन्स बिफानखौ थिनदों रां बिफानखौ जे 2016 निफ्राय 2022 नि मार्च दाननि गेजेराव थानाय जे लांदां जायगा बेफोरखौ सुफुंजोबनो बिथोन होदों बेनिफ्राय जाबाय मा आरक्षीर अस्त्रकारी पलाबली लंटै काजिरङा गुलिबिद्ध गर हत्याकारि गान्दा गावथारग्रा सासे फलान बेखौ गावनांगौ जादों मानो होनब्ला बियो पुलिसनि आखाइनिफ्रायनो सिलाइ लानानै सिलाइ सेबख'नानै खारनो नाजादोंमोन दा सोर मा बुंलायो नंखाय थंखाय होनगोन बाबलुनि बेलायावबो होनदों बे मोजां मानसिसो बिदि होननानै बिसिबां जन मानसिखौ सोर मोजां होनो सोर गाज्रि होनो मोजांखौनो गाज्रि होनग्रा साबैसे दङ किन्तु गाज्रिखौ मोजां होननाया बांसिन बेनो सिन्ता जादों नो टेंशन ऑनलाइन ऑर्डर दी दैनिक घरले आनक 3 लिटार कोई खुरा जोबोद गाज्रि बियो अनलाइनाव अर्डार होनानै सानसेयाव लिटारथाम जौ मोनगोननो खनसे बुंबाय मा न' जौ राननानै हैगोन दाना जाबाय अनलाइनाव अर्डार होबानो लिटार 3 लिटार जौ मोनगोन बेनिफ्राय जाबाय मा ग्रामोन्नयन आसनि फल पाब লাগিব प्रकृत हिताधी गारिये रंजित कुमार दास मन्त्री रंजित कुमार दासा बुंदों जे जि ग्रामोन्नयन गामि जौगानायनि आसनिनि मोजां फिथाइ बे मोजां फिथाइखौ नंगुबै बेनिफिसियारिया मोननांगोन बे खोथाखौ बुंदों दा बेखिनि मोनसे दङ एपेक्स बेंकर हवालकुसि हाखात जालियाति नै जोंनि आसाम हवालकुसियावबो एपेक्स बेंकआव जालियाति ओंखारलायबाय सोरबादि मानसिया बेसेबां गोरों बेसेबां साहस खालामो दाना दैनिक जनमभूमि बेहाय दङ रादाबा टेलिफोन टेपिं सरांसवागिरि करि संग्रामी हत्याक स्तब्ध करिब नोवारे समुज्जल भट्टाचार्यआ बुंदों टेलिफोन टेपिं खालामनानै संगालि खालामनानै मोनसे जांख्रिखां जे सत्ता बेखौ दबथायनो हाया नंगुबै बाथ्रा बियो बेनिफ्राय बटलिफ फेक्टरी आरो सा बर्डर क्षेत्रीय बिखायाসকলৰ মাজত गोपन बुजाबुजि सिङाव मोनसे स्रोद सावरायलायनाय जादों केसापात क्रय करार अनिहा प्रकाश करि बटलिफ फेक्टरीসমূहे प्रतिदिने केसापातर द्राम हात करि आनिसे फिसा साहा बागानिफोरखौ बोरैहाय खैफोदाव खोख्लैनो हागोन बे नोजोराव मा खालामदों गिदिर साहा बागाननि मालिकफोरा खैसारि सादों बे आरो बेखायनो बेहाय बुंदों बृहत लकसानर सन्मुखीन क्षुद्र साहा खेतियक फिसा साहा बागाननि मालिकफोरा जोबोद लकसान जानांगासिनो बेनिफ्राय मोनसे दङ मुख्यमंत्री डक्टर हिमंत बिश्व शर्मार घोषणा सान्ध आईन जारी হৈ থকা জিলাসমূহত নিষেধাজ্ঞা প্ৰত্যাহাৰৰ সম্ভাৱনা 15 আগষ্টলৈ বন্ধ থাকিব আন্তঃজিলা যাতায়াত 15 আগষ্টसिम जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय बन्दआ जाबाय थागोन थांलाय फैलाय मोनि जि बन्द खालामनाय बे सोलिबाय थागोन आरो बेनिफ्राय जाबाय मा एकसनिया तौजी पट्टा थका सकल कृषके लाभ करिब सरकारि आसनिर धन बेखौ आगोलावबो फरायबाय अब्लाबो जायहा एकसनिया पट्टा जायाखै एकसनिया दङ तौजी पट्टा दङ बिसोर बादि आबादारिफोराबो बा हानि बिगुमायाबो मा सरकारि बे जे प्राइम मिनिस्टार कृषक आसनि बिनि मुलाम्फाखौ मोननो हागोन बे खोथाखौ बुंदों ते मोनसे दंबावो आर्चारी अलिम्पिकनिनो रादाब ते प्रथम पदकर लक्ष्यरे अभियान आरम्भ करिब भारता जाथे सनानि मेडेलखौ मोननो हायो बेबादि थांखि लानानै गेलेनो लागोन बेनिफ्राय जरहाटर सुमन्त दत्तलै फिफार
श्रेष्ठ सहकारी परिचालकर सन्मान मोजां रादाब बियो मानसिया जरहाटनि सुमन्त दत्त बे फिफानिफ्राय खेला सालायगिरि फुटबल खेला सालायग्रा माने रेफारि बे मानखौ मोनदों बे बिबानखौ मोनदों बेनिफ्राय जों थांदिनि जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक आसाम बे दैनिक आसामाव रादाबा दङ जे आलफा नामर धन संग्रह चेम्बार्स अफ कमार्स सोरबा अबेबा चेम्बार्स अफ कमार्स लायनो आलफानि मुङै थगायनानै थाखा खांगासिनो दङ बिदि थगायसुला मानसिया आरो बहा जोबनो बे जायफोरखौ नागिरनांगौ हमनांगौ साजा होनांगौ बेनिफ्राय 6 जिल्ला हलनि हब समस्तिर संख्या मैया जे माने बियाबफोरनि बिसायख'थि बियाबफोरनि सिमनाफोरा गोदान जासिगोन बांनोबो हागौ बिदि होनदोंमोन बियो नैबे 6 जिल्ला हलनि हब समस्तिर संख्या गासै मोनजि जिल्लायाव समस्तिनि अनजिमाया सोलायनो हागौ बांनायानो बांसिन जागोन खमायनायनिख्रुइ बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे तापमान 36-38 डिग्री सेल्सियासलै बृद्धि जोंनि हादोरसायाव बिदि माबा बांदों बिदुं बांदों आरो बेहाय सैज्य खालामनो हायाखै गोबाङानो होनदों बेनिखायनो गरमे दहिस समग्र राज्य सारा माबाखौनो हादोरसाखौनो आसामखौनो गरमा खामग्लिदों बेनिफ्राय दिल्लीनि आबादारिफोरनि रादाब दिल्लीयाव जानाय कृषि आयेनर बिरुद्धे कृषकर प्रतिबाद जन्तर मन्तर आबादारिफोरा जन्तर मन्तरावबो मा दिल्लीनि जन्तर मन्तरावबो बिग्रायदों बै मोनथाम कृषि आयेन होननायनि बेरेखायै बे कृषि आयेनखौ मिरु सरकारा बानायदोंमोन आरो बेखौ बोखांनानै लानो दाबि खालामबाय थादों नाथाय बे दाबिखौ नाजावनानै लायाखै भारत सरकारा बिनिनो हेंथायै दा आन्दलन जागासिनो दङ बेनिफ्राय नैबे प्रथम राउन्डत बाय लाभलिना प्रि क्वार्टर लाभलिना बरगहायनि रादाब बियो जे बे माबा फार्स्ट खेलाखौ गेलेया हलासिनो प्रि क्वार्टाराव थांनो मोनबाय बे आरो टकिअत भारतर प्रदर्शन विभिन्न प्रतिष्ठानर उत्साही तथ्य खेलुवै उत्फुल्लित टकिअआव भारतारिफोरनि जि दिन्थिनाय बे दिन्थिनाया जोबोद मोजां जागोन बा मोजां जादों बिदि होननानै बुंदों विभिन्न प्रतिष्ठान उत्साही तथ्य गोबां फसंथानफोरानो मोजां मोजां खारि मिथिहोदों आरो बेफोरखौ नुनानै खोनानानै गेलेग्राफोरा जोबोर खुसि मोनदों बेनिफ्राय आजि भारत श्रीलंका तृतीय एदिनिया भारत आरो श्रीलंकानि गेजेराव जि सानसेयारि क्रिकेट बादायनाय बियो जागासिनो आरो दिनै थामथिया जागोन बेनिफ्राय टकिअ अलिम्पिकर पूर्वे भारतर जिमनास्ट प्रणति नायक बृहस्पतिबारे प्रणति नायकआ भारतनि जानानै मा गेलेगोन जिमनास्ट गेलेगिरि बिथाङा बे टकिअ अलिम्पिकआव जिमनास्टिक्स गेलेगोन भारतनि जानानै दिनैनि जोंनि जि रादाब बिलाइनिफ्राय रादाब फरायनाय बे एसेयावनो जोब्बाय आङो जोबथारनायाव नोंथांमोननो गासैनोबो आंनि मोजां मोननाय हामलायनाय आरो गोजोननाय बावनानै नोंथांमोनखौ खुलुमबाय।